เนี่ยลาไปทำกันก่อนคุ้มลงอ่ะเด้มาคุ้มลงอ่ะไปไหนมาคุ้มลงอ่ะนั่นเขามาส่งจุบันเนี่ยมันเงินมาคุ้มลงอ่ะไปไหนมาบัดดี้ไปไหนलोगोफोरदा हरनि 2टा जासिगोन आरोना ओमफ्राय मैदेमजों माने मैदेमा बिदिनो कन्टेन्ट लाबोबाय थायो नालाय मानसिखौ हमनाय सोरखौबा हमनाय बिदि भिडिअ लाबोयो नालाय थ' जोङो भैरबकुन्द'आवहाय बिथाङा फैदोंमोन बेयावहायनो जोंबो मोनसे जोङोथ' माने कमिटि हिसाबैसो लाबोदोंमोन बे कन्टेन्टखौहाय दा माखासे मानसिफोराहाय माने आरो मैदेमाबो मैखोम ना मैदेमथाय आंबो मिथिला लांला भिडिअखौहाय एगारना होबाय आरोना दा मा होनो जोंना प्रेंक भिडिअखौनोहाय ओरैबायदि अरिजिनेल भिडिअ बानायनानै एगारबाय जोंना गासिबो लोगोफोरनियाव भिडिअ दंजोबखायो आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि बेकग्राउन्डआवहाय लानाय भिडिअफोरखौ नायनो लुगैयोब्ला नुनो मोनगोन बिथांमोना माने सिरियास साननो नाङा आरोना माने जोंना मैखोम ना मैदेम बे आदायाथ' माने बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थायो नालाय बेनि सायावनो जोंबो जेनेबा बेखौ दिनैसो लोगो मोनबाय नालाय माखासे लोगोफोरा होनबाय दे नोंसोरखौहाय जोंना बे फंबायखौ रनजित फंबायजोंहाय आंखौहाय बिदि भिडिअ बानायनो होनायखाय स' जों बानायदोंमोन ओंखायनो एगारदोंमोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना सिरियास जानो नाङा बेबायदि नङा जेबो बेबायदि नङा आरो जायफोराहाय गाज्रि कमेन्ट खालामदों माखासे नोंथांमोनाहाय बिदि सानो नाङा माने जोंहा जास्ट एन्टारटेन खालामनो थाखायसोहाय कमेडि टाइपहाय लाबोदोंमोन सिरियास एक्टिंआ बिराद पारफेक्ट एक्टिं जाखायो आरोना जोंनिया एक्टिंआव जेबो कमप्लेन गैया माखासे आरो नोंथांमोना बेकग्राउन्डआवहाय जिखिनि मानसिफोराहाय जोंनि सायावहाय भिडिअ बानायदों नोंथांमोना बेफोरखौबो नुजोबनो हागोन माखासे मानसि दङ जोंना बिथां मैदेम फंबाय मैदेम आदायाबोहाय बिथाङाबो गाबोन बुंगोन आरोना आं हरनि 2टा जासिगोन होमबाबो आं दा बानायबाय आरोना बे भिडिअखौहाय माखासे कमेन्टफोरखौहाय लानानैहाय माखासे कनफिउसन जागासिनो दं आरो माखासे मानसियाहाय भिडिअ एगारदों लानानैहाय थ' माखासे माबाखौ बुजिनानैहाय नोंथांमोना मा जास्ट जोङो एक्टिं बानायदोंमोन बेयाव भिडिअ लालाबायदों आरोना ओमफ्राय जोंना मैखोम ना मैदेम आदायाबोहाय लादों आरोमोन बेवहाय एगारनोबो होबाय बिथाङा दा जोंखौ ओरैबायदि सानदों गाज्रि सानथारदों आरोना दा लोगोफोर जेबो नङा दे लोगोफोरनि आंना हौवायाबो नायदो हौवायाबो दंखायोमोन आरोना जोंना माखासे लोगोफोर दंखाजोबो गासिबो